दे दाउनि आबाद मावनाया बेसे गोबाव जाखो नोंसोरलाय दा मथा मथि 8 मास बायदि हाबबाय 8-9 मास मा दाम हरो दामाथ' दा रेटआ बिराद खमाव दं दा 110 टाका पार केजि 110 पार केजि औ एखमबा समाव बिदिनो बारायोबा 145 130 बेबायदि जायो आरो आप डाउन जायो बेखौ नोंसिनि पकेटनिफ्राय मावदोंना नोंसोरो औ बेखौ जों सानै दं जोङो शेर जानानै मावनाय जाहैदों आरो सरखारनिफ्राय माबाफोर लुबैयो नामा मोनोबाथ' लुबैयोमोन माने खरसाफोर माने जोंना थाखा फैसाबो गैया नालाय औ सरखारनिफ्राय अननानै फैसाफोर हरोब्ला नाजावगोन आरो नोंसोर नाजावगोन बिनिफ्राय नाजावनाय नङा नामाब्रा उल्था फार्टिसो नामा देरसिन जों बानायबावगोन एसे आरो जों बायदिनो गुबुनफ्राबो मावोबा बिराद मोजां ओरैनो बेखार थास्लायस्लाय गोजोननाय थाबाय बर' फिसानि मोनसे फार्म बे लोगोफोर अननानै नायदो एसे थेंक इउ